खुलुमबाय। आङो रुंसारि मोलाव बसुमतारिनि फिसाला देरसिन। दिनै जायफोर बिथांमोना आंनि बिफानि मुङाव अनसुंथाइ होनानै जोंनि न'खरखौ हेफाजाब खालामहरदों, बिसोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो BM फान्ड ग्रुपआ बे रांफोरखौ जमा खालामनानै दिनै 10,000 रां जोंहानि न'खराव दैथायहरबाय। बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। हेलो गाइस, जोंनि बर' हारिनि आदै मादै, आदा बाजै, बिब' बिनानाव फंबाय आरो लोगोसे आंनि लोगोफोर। आंनि मुङा मुस्ताफा प्रकाश नार्जारी, नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल। स' दिनै जों सावरायगोन शिलंआव जाथाय जानाय आरो बेनि लोगोसे जों सावरायगोन कि गोजान गोजान जायगायाव थांनाय खामानि मावनायनि सोमोन्दै। स' बिनि सिगां जोङो दाख्लै जों बुंदोंमोन लेट मोलाव बसुमतारी, डिपुटि एसिस्टेन्ट स्पिकार एबसुनि। स' बिथांनो जों डनेसन हरगोन बिथांनि न'खराव होननानै बुंदोंमोन। स' बिनि गेजेराव जों दिनै 10,000 बा 10,000 जों डनेसन हरबाय, एकाउन्ट ट्रेन्सफार खालामबाय। स' नोंथांमोना एसे नायनो हासिगोन ट्रेन्सफार खालामनायखौ। स' नोंथांमोना नायदो। स' गाइस, नोंथांमोना नायखांबाय भिडिअखौ नङा होमबा? स' बे कुमायस्रि बसुमतारी, जोंहा लेट मोलाव बसुमतारीनि हिन्जाव। स' बिनि एकाउन्टआव जोङो फैसाखौ 10,000 हरबाय। ओमफ्राय बे फट' होनाय नुदोंना नोंथांमोना? स' बेयाव फिसाला देरसिन दैथुन बसुमतारी बियो, आरो बेनो जोंहा लेट मोलाव बसुमतारी सारनि हिन्जाव कुमायस्रि बसुमतारी। आरो बिनि गेजेराव नैबे सासेया जाहैबाय थुलुंगा बसुमतारी, बे फंबाय उन्दै दैथुननि, माने फिसाला उन्दै लेट मोलाव बसुमतारी सारनि। अके गाइस, स' नोंथांमोना मिथिबाय। स' बिनि गेजेराव जों टपिकआव फैनोसै। गाइस, मोनसे बाथ्रा, शिलंआव खामानि मावनो थांदोंमोन खैला जावनो। डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि, बे जाबाय न'आ भिलेजआ जाबाय रौता दैफां होनना बुंनाय जादों जायगाया, रौता आरो दैफां। स' थैगिरिनि मुङा जाबाय थेबगां दैमारि। थेबगां दैमारिया शिलंआव खामानि मावोमोन। पुलिस स्टेसना जाहैबाय खेलारि, आरो फुलदुं होननाय जायगायाव बिथाङा खैला जावहैनाय खामानि मावोमोन। थेबगां दैमारिया सानै हिन्जाव दंमोन। गिबि हिन्जावा जाबाय इन्दिरा, बिहा गिबि हिन्जावनि फिसाजो दङ सासे सोरजिला होननाय। स' बिथाङा हाबा जाबाय। बिनि गेजेराव नैथि हिन्जाव थेबगां दैमारिया लादोंमोन। नैथि हिन्जावनि मुङा जाबाय बिमुलि दैमारि, आरो बिहा सासे फिसाजो दङ उन्दै, बे जाबाय सुप्रिया दैमारि होनना बुङो। अके, स' थेबगां दैमारिया बेसिकेलि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौता जायगानि दैफां होननायनि। स' बियो बेयाव हजोंहाय खामानि मावोमोन। एक्सुवेलि बियो खामानि मावनायाव सन्देह बायदिब्ला फैसा मालिकनाव मोननो गोनां दंमोन होनना बुंदों। आरो सन्देहआव मालिकआसो बुथारदों ना मादों बारा दासिमबो मोनथिनो मोनासै। सोर बुथारखो माने खुनु प्रुफआनो गैया। बाट बिनि खर'खौ ओरैबायदि देग्लिनानै थै लाला लिलि खालामना गालांदों। बेजों लोगोसे बिदाबो थाफायो होननानै बुंदोंमोन। बिदाखौ बेलेग जायगायाव आलासि जानो होननानै थांदों होननानै बुंदों बिदाया, आरो बेबो नंगौ। आरो बिथाङा आलासि जानानै फैनानै अखानायै फैब्ला होमबा बिथांनि फंबायनि माने गोथै बे खर'आव बुथारनायखौ नुबाय आरो थै लिलि लाला बिराद। आंथ' नायनानै बाट आं ब्लार होनोसै बेखौ, मिथिबायना? होमबाबो आङो एसे माबाबाय। स' गाइस, नाय, गोजान गोजान जायगायाव खामानि मावहैनो थांनाय मानसिफोरा थैलाबायदों, मानसिफोरा खायसे, मिथिबायना? नै साननानै नाय, नैबे हिन्जावसा मानसि, बेबो बबे जायगानि, माबोरै थैखो, माबोरै माखो, दख'नाखौ गांसिबखौबो माबानानै खुलिनानै बेखौ रेप खालामनानै गालांखो ना माखो, नङा होमबा? बे गोबां गोबाव समनि, नङा होमबा? साननानै नाय लोगोफोर, जोंनि बर'नि जायगायावबो जों गोबां गिनो गोनां, आरो गुबुन जायगायावबो जों बिराद गिनो गोनां, मिथिबायना? आरो मोनसे बाथ्रा फैबावदों, बेंगालराव सोरबा सासे बिदिनो थैदों होननानै बुंदों, आं खोन्थाहरदों। दा बिथांखौ
हस्पिटालाव फ्रिजआव दोनदों होनना बुंदों बिनि सायाव भिडिअ बानायनो थिनदोंमोन बाट बिनि फट' सट' गैया स' आं बिनि सायाव बुंला जेबो स' बेंगलराव गावसोर खोन्थाहरदोंमोन स' लोगोफोर मोनसे बाथ्रा गोजान गोजान खामानिफ्राव जाय मानसिफ्रा मावनो थांदों बिथांमोना साबधानै खामानिखौ मावहै थेबगां दैमारिया जेरै थैदोंना बेखौ फैसानि थाखायनो बुथारखादों आं बेखौ डाइरेक्ट माने कनसिडाराव दोनखायो मिथिबायना बे माने मालिकआ खिजान बेनो फैसा होनांगौ दंमोन खिजान बिनि थाखायनो बेखौ बुथारबाय नङा होमबा स' बाथ्राया बेबायदि होनानै बुंदों आरो बिसोरनि गामिनिफ्राय खोन्थानाय मथे न'खरनिफ्राय खोन्थानाय मथे स' आं सानो जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि खामानि मावग्राफोर बिसोरो जमा जमायै खामानि बेलेग जायगायाव मावनो थां नुवाखै माबायदि माने बिनि बिदाया बेलेग जायगायाव आलासि जानो थांबाय बे आलासि जानो थांब्रबनाय समावनो बेखौ बुथारबायानो बे उन्दुबाय थानाय समाव न'आबो एसे औवानिमोन नालाय स' बिनि गेजेरावनो दरजाखौ फांबाबो माजों मा ओंखारखो फात्ता गैया आरो बिनि गेजेराव जुमायबो लोंदोंमोन जानांगौ बिसोरो स' बिनि गेजेराव बेखौ बुथारनानै गालांनो हाबाय नङा होमबा स' बिनिखायनो गोजान गोजान जायगायाव थाङोब्ला जुमाय लोंनाय जानाय पार्टि माबा माबि जानायफ्रा गोबां साबधानै थानांगौ गावनि असे लोगो बा गावनि असे न'खरनि जाथिफोरखौबो जों फोथायनिफ्राय गोब्राब जासै गोबां दुखुनांथावना नङा होमबा बे थेबगां दैमारिनियाबो बिदिनो आरो बिनि गेजेराव जोंहा दाख्लैबो मोनसे नुदों गावनि बिमाय असेयानो माबायदि गावनि बिबागिनखौ बुथारदों नङा होमबा स' थिग बिदिनो जों गासिबो गावखौनो गाव साबधान निजे एसे साबधान जादो लोगोफोर नों साबधान जानो नाजादो आंथ' जायो र' नोंथांमोनाबो साबधान जानो नाजादो अब्लासो नैबे प्रब्लेम बा नैबे जाथायनिफ्राय जोङो मा बारग'नो हागोन लोगोफोर स' गोजान गोजानाव खामानि मावनो थांदोंब्ला फैसा रां रुफाफोरखौ एकाउन्टआव डाइरेक्टलि डिप'जिट खालामना दोन बेफोरखौ डाइरेक्टलि नोंनि बिसना सिं बा मा सिं बेग सिंफ्राव दोननो नाङा स' बैफोर बिसना सिं बा बेग सिङाव थानाय फैसाखौ बरन बा लायनो थाखायनो मानसिफ्रा थाङो आरो बेखौ बुथारनानै गालांनानै माबायो बाट बेंकआव थानाय फैसाखौथ' बिसोर बुथारबाबोथ' मोननाय नङा स' बेफोरबायदिनिखायनो मा खालामनांगौ फैसाफोरखौ माने मा खालामनांगौ बेंक एकाउन्टआव डिप'जिट खालामनानै आरो बे एकाउन्टफोरखौ जुदि खामानि मावोबा सानै माने जयेन्ट एकाउन्ट खुलिना ला हिन्जाव आरो हौवा नङा होमबा बिनि गेजेराव सासे हिन्जावनावबो एकाउन्ट थानांगौ एटिएम थानांगौ हिन्जाव हौवानावबो थानांगौ माने नों जुदि डिप'जिट खालामबा नोंबो बर'नो हानाय हिन्जावबो बर'नो हानाय स' ओंखायनो माने बे फेसिलिटि मालाबा समाव नों जुदि फैसाखौ डिप'जिट खालामना दोनोब्ला जुदि एटिएमआबो मा पासवर्ड बेखौ नोंनि हिन्जावा मोनसे आरो बेलेग जायगायाव थैना थाबाय गोबां लस नोंनि हिन्जावाबो गोबां नुकसान जाबाय आरो नोंनि जिउआबो गोमाबाय नोंनि हिन्जावाथ' रान्दि जाखासिगोनानो बिनि गेजेराव आरो नोंनि फैसा जेसेबांखिनि डिप'जिट खालामदों बेखौ मोननाय नङा स' बेनिखायनो आं गासिबो बर' हारिनि माखासे सुबुंफोर गोबां बर'फ्रानो खामानि मावहैयो मिथिबायना बेंगलर लाय गुजरात लाय महाराष्ट्र लाय गोबां अन्ध्र प्रदेश लाय गोबां जायगायावनो स' बिथांमोना सोरबा खना खनला थैना बायनानै थागासिनो दं बर' सिख्लायानो जा बर' हौवायानो सेंग्रायानो जा नङा होमबा स' नैबे बर' सिख्लाखौथ' सोर माबायदि दुथां सुबुङा रेप खालामनानै बेफोरबायदि दख'नाखौ माबाजोबनानै फुनानै गालांदों माने बेखौ रेप खालामना गालांदों गोबां मानसिखौ दासिमबो मिथियाखै बेखौ नङा होमबा माने सोर रेप खालामना गालांदों नङा होमबा स' बिथांनि गोथैखौथ' बिथांनि न'खरावथ' दैथायहरखाबायानो जानांगौ नङा होमबा स' अब्लाबो आं बे फिक्सखौ नुनानै गोबां दुखु मोनदों इसिबां गाज्रियै जे जिनाहारि खालामनाय दख'ना जोंनि बर' हारि स' गाइस बेनोमोन दिनैनि स्ट'रिया कि जाय मानसिफ्रा खामानि मावनो थांदों गोजान गोजान जायगायाव आउट अफ स्टेट बिथांमोना साबधानै आरो जाय मानसिफ्रा हाबा जानानै थानाय बिथांमोना जयेन्ट एकाउन्ट खुलिनानै नोंनि हिन्जावाबो बख'नो हानाय नोंबो बख'नो हानाय बेफोरबायदि खालाम आरो बेनि गेजेराव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो कि जाय मानसिफ्रा खामानि मावहैयो नोंनि हिन्जावनोबो इसेबां फैसा हरनो नाङा जे नोंनि हिन्जावा बे फैसाखौ लाना खारनाय केपासिटिसिम जाहैयो स' बेनिखायनो रिकुवेस्ट खालाम कि एसे साबधानै सानै हयै नैबे दिमागखौ सालायनानै खामानि मावनानै हिन्जावफोरखौबो सामलायनो नाजा स' बेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय